जोंनिया इयाव पेन्टारफोरा कालार फोनगासिनो दोङो बाहेराव फोनखांबाय सिंगोल फोनबाय आरो डाबल जाथ'वाखै खनसे फोनबाय खनसे फोनबावनांगो गोजौआव मा कालार बुङो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय इफोरखो नै जा भितराव फोनदो नै मोखाङाव प्राइमार फोनदो जोंनिया खासे नोंथांमोना कमेन्ट खालामदोंमोन जे प्राइमारखौ माने खना खनलायाव माने लुरादोथ' नाङा मादो फोनो होननानै दा खना खनलायाव लुरादो नांखाया ब्रासदोनो फोननांगौ नै ब्रासदो फोनगासिनो दोङो जोंनिया ब्रासदो फोनदो नै खना खनायाव लुराराथ' अंखायाना ब्रासदो फोननांगो प्राइमार फोनदो ओइ गोजौआव फोनाखैनो ओइ गुफुरा पुटिन बे नै जाबाय प्राइमार उजाला टाइपनिया बेनिफ्राय जोङो नै इ रुमसेखौबो फोनखांबाय गिदिंनानै नायनो हागोन नै बेलेग कालार रुमसेयावनो डाबल जाथ'वाखै डाबल जाबा फिनिशिंखौ मोजां नुगोन नैबो नै गाहायाव डाबल जाबाय इयो गोजौआव जायाखै माने होथ'वाखै दा नैखिजा होलांग्रोदो मनो सनायखौ लाग्रोदो नै जा फोनगासिनो दोङो इजानिया गलाब इजानिया आरो मा लान्दोंखो बेसर बिबार येल'बो नंद्राया रेडबो नंद्राया बेफोर सिंगोलसो दै फिनिशिंआव बारा मोजां नुवाखै बेखौनो आरो कमेन्टआव बेलेग लिरलायगोन फिनिशिं खालामथ'वाखै इखो नै जाबाय फिनिशिं जाबाय इयो नै नायनालाय जाबाय फिनिशिं इंजानियाव सिंगोलथ' बिदि प्राइमार होगासिनो दोङो जोंनिया मिस्ट्रि बाबुआ पेन्टार बाबुआ मेथाइयाबो बिराद हिटनि जाखादोंलै जोंनिया राबिसाव ब्रास दोनो फोनदो लुरा रमा कालारखौबो ब्रास दोनो फोननांगो खनाफोराव लुरा रमियाव इखौ फोनजोब्बाय जोङो खनायाथ' गैला आरो पुरा कमप्लिट नांबाय बोरैबा ओरै थाबासो मोजां दं नामा केमेरा हमनायनि दगावबो बोरैबा नुयो खायसेखौ नै जा ब्रासदो फोनगासिनो भेजालानो गैला बरिया ओके गोजौनियावल'सो दोङो प्राइमार होनो बाहेरनिखौबो डाबल फोनबाय माने खननै जाबाय माने आरो फिनिशिं जाबाय ओमफ्राय फोनलानै नोंथांमोना नायनो हागोन बे फोनगासिनो दोङो नै बिटखौ फोनदो ब्रासदो लुरा रखमा नालाय सिगांनि भिडिअ'खौ होनखादो जोङो ब्रासदो फोननांगौ खनलानि नांस'यैफोरखो जाबाय मुदानि भिउ गाहायाव दं एसकार्टिंखौ होबानो जोबसिगोन इबो नैखिजाबो साफा खालामगासिनो एसकार्टिं होनो जगार लागासिनो इखो अन्थाइ गारना दोनदों दा अन्थाइखौ बोखारनांबाय आरो खस्थ'नो जोंनिया नै एसकार्टिंखौ फोनबाय एसकार्टिंआव गोजाखौनो होखायो नालाय गोजाखौनो होबाय इयावबो सिगांनि भिडिअ'आवबो गोजाखौनो होनाय खिन्थिदोंमोन बे एसकार्टिं फोनदो नैखिजों साफा खालामनाय दङ साफा खालामगासिनो हाखु खालामनायफोरखौ सिगांनियाव जों टेप फोननाय होदोंमोन दा टेप फोनाखै इयाव टेपआ बाय आं माबा जाना दङ नाट'नि माने गैया आरो टेपआ फैयासै बिनि थाखाय जोङो नै दिरुंदो सिनखौनो बोना होबाय सिन होबाय
टेपखौ खारदिना दै गानाबा होयो बेदलाबोना आखाइया सिथाबना थायो खायफा बिगोना टेपदो मानिया मोजां लायानो मोनाबा टेपनि जायगायाव दिरुंदो सिन बोनायनि कारनानो जाबाय बे कालारखौ जोङो मियास फोनदोंमोन नालाय बेनिखायनो टेप होआसै आरो जाहाथे टेप होनाय जा कालारखौ माने सप्तासेनि कालार फोनखांना सप्तासेसो थानायनि उननिफोरासो टेप होजायो नङाबा सानसे साननैनिफोरा टेपजों सिथाबनानै फैफायो सिगांनि भिडिअ'बो नोंथांमोननो देखायखादोंमोन मिया फोननाय कालार ओंखायनो टेप होबा सिथाबना फैफागोन नालाय जोङो दिरुंजोंनो सिन बोनानै लाना होनाय जादों आरो दा स्कार्टिं होबाय दङ स्कार्टिंखौबो खोब खाबदारि होनांगौ जायो फार्स्टनि जे दिरुंजों सिन बोना लानाय बेखौ मोजां सिदायै होना लाग्रोनांगौ जायो बेनिफ्रायसो गाहायनिखौ जेरै मेरैनो फोननो हायो दा दिरुं बोखांना लानानै जुदि सिदा खाराबा बारला बासि जायोबा उनाव खामानियाबो रेजेक जाबाय नुनायावबो रेजेक जाबाय बिगोमाजोंबो बुहुत बाथ्रा बुंजानांगौ जायो बेनिखायनो मोजां खाबदारि फोननांगौ जायो दा बेखौ स्पिड होनजाबाय दा स्कार्टिं फोननांगौ जेनेबा स्कार्टिं फोनैनि सिगां साइडनि दै गोलैनायनि काइखौ साफा खालामना लाग्रोनांगौमोन आरो दा नैखिजाबो स्कार्टिंखौ फोननो साफा खालामगासिनो दङ जारु लुगारदो धुला बाला दोङो बाला सिथाबना दोङो अखादो बुसुनाय दैफोरदों बायदिसिना सिथाबनानै थायो बेनिखायनो थिंनिफ्राय दै गोलैनायनि काइखौ धालायथारनांगौमोन होमबानिया कालार फोननाय बे स्कार्टिं गोजा कालार फोननाया माने अखा बुसना दा नैखिजा गोजौआव कालार फोनबाय दङ इखिजा स्कार्टिंआ इखौ दिनैसो कालार फोनदों नालाय गाबोनफोरसो जानाय जासिगोन आरो